लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमानि दादगारि हाथिसार देबादाङिनि जारौ हटेलनि साखाथियाव थानाय राजा लामायाव BP2 B0084 नम्बरनि भुटाननि डाम्पार गारिया देबादाङिनि थागिबि 45 बोसोर बैसोनि समेश्वर नार्जारिखौ सौख्रांफैनायनि जाउनाव जायगायावनो जिउ गोमायो। जाथायाव जिउ गोमानाय समेश्वर नार्जारिया साइकेलजों फैबाय थानाय समावनो बे जाथाया सोमजिदों होननानै फुलबारिनि सिमन नार्जारिया खौरांगिरिनो फोरमायो। गुबुन फारसेथिं जाब्रबथाय खालामनाय दायनिगिरिया दादगारि पुलिस थानायाव गावखौनो गथायहैयो। भुटाननि डाम्पार गारिया खनसेल' नङा गोबां जाब्रबथाय खालामबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थाबोदों, नाथाय दिनैसिमबो MVI आरो पुलिस खुंथाया बे बिथिंनि सायाव जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। बेनिखायनो डाम्पार गारि खारनायखौ बन्द खालामनांगौ आरो खाबुनिफ्राय बांसिन बजा लानायखौ हमनांगौ होननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा दाबि दैखांदों। दहाय फुङावथ' माने जेब्ला आङो फुंनि समावहाय जेब्ला दादगारियाव मोनसे दावहैनो थांदोंमोन, बे समावहाय जे देबादाङिनि जे दै साप्लाइमेन बियो बे रडजों फैदोंमोन। बे फैफुनाय थानाय समावनो आंखौहाय डाम्पार गंसेया बारसिखांनानै नैखौहाय जे दानि जे डेथ थैनानै थांनाय बेखौहाय एक्सिडेन्ट खालामदों आरो बेखौ आंनि मेगनजों नुदों। बेखौ बियो साइडआव दंखायोमोन, साइडजों बियो थाबायदोंमोन आरो बेखौहाय माने सौख्लायनानै सिगांनिबो उननिबो बेखौहाय फुनानै थांदों आरो बेखौ नुनानै आङो अभारटेक खालामनानै बेखौ गारिखौ आङो लाखिहैदोंमोन। लाखिनायावहाय बेबायदिनो 2-3 मिनिटसो बियो थाथ'दों। बिनि उनावहाय आङो होनबाय गारिया लाखि, गारिया स्टार्ट बन्द खालाम। अब्ला बिनि ड्राइभारा बुंदों आंखौ मा जादों होननानै आंखौ बुंदों। दा बेबायदिनो दानि उनावहाय आङो खाथि खालानि मानसिखौ आङो गाबज्रिहरदोंमोन, रावबो खोनायैखाय बे आंखौ अभारटेक खालामनानै आरो बियो खारदों आरो खारनानै आङो उन होसोलांदों। उन होसोलांनानै जेब्ला आङो दादगारि आउटपस्ट गुदियावहाय मोनदों अब्ला बियो गारिया बे गेटआवहाय सोबायमोन, खर'आव हाबबायमोन। बेनिफ्राय ड्राइभार ओंखारनानै पुलिसजों बियो थानो गोनां जाहैदों आरो दा बेबायदि आंनि नुनाया। दा बिदिनो गासिबो जेब्ला एक्सिडेन्ट जायो माबा मोनसे जायो अब्ला बेबायदिनो थाखाजोंहाय जोङो माथुनायखौ जों नुबोदों। जावले जाबाय थायो बेबायदिनो। खालि जोङो नुयो डाम्पारजोंहाय एक्सिडेन्ट जानायखौ जों नुयो। माने भुटाननिफ्राय बल्डार लाबोयो। दा बेबायदिनो सालायनाया जानो हागौ बिसोर टेब्लेटफोर जायो, निसाफोर जायो, बे खार'नै बिसोरो एक्सिडेन्टखौ बांसिन खालामो। दा बेनिखायनो जोंनि रायजो राजानि लुबैनाया जाहैबाय डाम्पारखौ बन्द खालामनांगौ आरो बन्द बेबादिनो खालामाब्लाबो बिसोरो माखासे लिमिटखौ लानानै बिसोर सालायनांगौ। दा बेबादिनो आंनिफ्राय बुंनांगौआ। फुंनि समाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों। बे जेबो दाय गैयामोन, बे सादा सिदा मानसि, रावजोंबो नांलाय खमलाय गैया। बेबायदि फैनायखाय जों दुखु मोनदों। दिनै सानसेयाव सासे जाम्पार गारिया बेबायदि फुथारगोन नामा? जाम्पार गारि सालायग्राफ्रा साबधान जादों। जों बेखौ मानिनो हाया। देसिया फैनानै बेखौ फायसला खालामाला जों माब्लाबा हगारा। आरो दिनैनि सानाव सानसे गारि खानो मोननाय नङा। जाम्पार सालायग्राफ्रा साबधान जा। दिनै बेखौल' नङा, गोबां मानसि फुथारदों। मानसिखौ थाखाजों बायनो हाया मानसि जिउखौ। गोरलैफोरखौ दोनलांग्राफ्राबो साबधान, दाय गैयैफोरखौबो फुदेरलाबायो आरो गोरलैफोरखौ मेरला स्कुलाव थांनायफोरखौबो बेबायदिनो खालामनो हागौ। बेनिखायनो जाम्पार सालायग्राफ्रा साबधान जादों। दिनैनि सानाव साबधान। बे मोनजाया मोनलागा थैनानै थांबाय। गाज्रि मानसिना जों बेखौ दायथ' लानाङामोन, खिन्थु जों बेखौ दुखु मोनदों। पाब्लिकआ दिनै सासे गाबोन सासे थैनांगौ नामा? बेबायदि गारिजों मानसिनि जिउखौ थाखाजों बायना लानो हायो नामा? सानसे हाजिरा मावालानो जोंहा जानो गैया। फिसा फिसौ फिसिनांगौ, न'खर फिसिनांगौ। बे दै होग्रासोमोन बियो।
ओरै दै नायनानै ओरै फैदोंमोन होमब्ला बेबायदि मानसि साधारनखौ जों ओरैनो हगारगोन नामा बेनि न'खर बिनि फिसा फिसौ नायनांगौ सरकारा दिनैहाय जायहा एक्सिडेन्ट खालामदों नोंसोर बेखौ मा खालामजानो लुबैयो जायहा एक्सिडेन्ट खालामदों बेखौ ड्राइभार नांगौ गारिखौबो नांगौ मालिकखौबो नांगौ दिनैनि दानावनो हामबायसै এইটো আমি শুনা মতে ভূটান ডাম্পাৰটো মানে এক্সিডেণ্ট কৰিব কৈছে তাতে স্পটিত হৈছে সেইটো বিষয়ে কি ব্যৱস্থা লোৱা হ'ব এইটো আচলতে এইটো অতি দুৰ্ভাগ্যজনক ঘটনা আজি আমি গম পাওঁ প্ৰায় 6:30-7টামান বজাত এখন ডাম্পাৰ আৰু এজন ইয়াৰে লোকেল মানুহ সোণেশ্বৰ নাৰ্জাৰী তেখেতৰ স্পট ডেথ হৈছে গতিকে আমি এতিয়া ঘটনাস্থলীত উপস্থিত হৈছোঁ গতিকে ইয়াতে যিটো আইনমতে যদি ব্যৱস্থা লোৱা হয় এখন গাড়ীখনৰ ওপৰত লোৱা হ'ব আৰু আমি ইয়াত আহিছোঁ চৰকাৰৰ ফালৰ পৰা যোনটো কম্পেনচেশ্যন সেইটো আমি মানে তেখেতক দিয়াম অতি সোনকালে দিবলৈ আমি চেষ্টা কৰিম বাকী এইটো এক্সিডেণ্টটো এইটো অতি দুৰ্ভাগ্যজনক ঘটনা আৰু ইয়াৰ বেছি চাবলৈ গ'লে ছাৰ যিমান ভূটানৰ ডাম্পাৰ আছে সেইটো মালিকবিলাকে মানে চব আমাৰ অসমৰ মানুহ হয় বড়ো বা নেপালী মানুহ হয় চব অকল ভূটান গাড়ীটো মানে ইহঁতে হায়াৰত লৈ পেলাই ভাটত লৈ গৈ আছে তাৰপিছত ৰাইজৰ পৰা এটা অভিযোগ আহিছে মানে হেৰি 18 টনৰ অকল 18 টন লৈ যাব পাৰে কিন্তু 18 টনৰ বেছিকৈ লৈ যায় ইহঁতে 10 টন 15 টন বেছি লৈ যায় বুলি অভিযোগ কৰি আছে এইটো কি ক'ব এইটো ইতিমধ্যে আমাৰ উপায়ুক্ত মহোদয়ৰ ওচৰত এনেকুৱা বহুতো কমপ্লেইন আহিছে গতিকে উপায়ুক্ত মহোদয়কো জনোৱা হৈছে তেখেতে অতি শীঘ্ৰে এইটো তৎকালীন ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব আৰু ছাৰ মৰাৰ পাছতে মানে আগতে এজন মানুহে কৈছিলে তাৰ মাও মানে এনেকুৱা এক্সিডেণ্ট হৈছিলে কিন্তু মানে এক্সিডেণ্ট হোৱাৰ পাছত মানে ইঞ্চুৰেঞ্চ ক্লেইম হোৱা নাই বুলি কৈছে মই যোনটো কম্পেনচেশ্যনৰ কথা কৈছোঁ এইটো মানে গাড়ী ইঞ্চুৰেঞ্চৰ কথা কোৱা নাই যোনটো চৰকাৰৰ ফালৰ পৰা যোনটো সুবিধা দিয়ে যিকোনো এক্সিডেণ্ট মানে ডেথ হ'লে যোনটো চৰকাৰৰ ফালৰ পৰা বেনিফিট দিয়া হয় মই সেইটো কথাই কৈছোঁ গাড়ী ইঞ্চুৰেঞ্চৰ বা কেছ কৰি তেওঁলোকে MICT কেছ এইখিনি কথা মই ক'ব যোৱা নাই আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা যোনটো বেনিফিট দিব লাগে এইটো আমি অতি শীঘ্ৰেই তাত মাত্ৰ দুটা বস্তু লাগে পুলিচ ৰিপৰ্ট লাগে আৰু আপোনাৰ পষ্টমৰ্টেম ৰিপৰ্টটো লাগে গতিকে এই দুটা দিয়াৰ লগে লগে আমি অতি সোনকালে এইটো দিব আমি চেষ্টা কৰিম আৰু ড্ৰাইভাৰ আৰু গাড়ীটো কি কৰিব ড্ৰাইভাৰ আৰু গাড়ীটোৰ বিষয়ে আমাৰ ইতিমধ্যে থানাত গাড়ীখন ৰখা হৈছে গতিকে এইটো পুলিচে তদন্ত কৰি তাৰ ব্যৱস্থা ল'ব Dari